आंनि मुङा खोरोमदाव बसुमतारी। बबे राजखान्थि दोलोमोन नोंथाङा? आं एबिपि हानजानि कुसुगाव समस्तिनि कुसुगाव ब्लकनिनो जेनेरेल सेक्रेटारि एमोन। मा जाहोननि थाखाय एबिपि राजखान्थि हान्जाखौ नागारनो गोनां जाखो? एबिपि राजखान्थि हान्जाखौथ' कुसुगाव समस्ति हिसाबै गायसनगिरियाथ' आंनोमोन। दा बिनि गेजेरावहाय आं जा नुबाय एबिपि राजखान्थि हान्जायाव सिङाव गोबां बेले बेजे दं, बेफोरखौ मिथिजोबनायनि थाखाय आं एबिपि हान्जाखौ नागारनाय जादों आरो। नोंजों लोगोसे साबेसे सोद्रोमा लानानै जगदान जाफैगोन? आंजों लोगोसे गोबां सोद्रोमा दं, होमब्लाबो जोंना आङो सिगां सम सावरायनायाव उकिल मुसाहारि सारआ 50 जनल' लाबो होननायखाय 50 जनखौ होफैग्रोनाय जाबाय आरो। बिनि उनाव आरो बेसेबां नांगौ आंनि वार्कार्सफोरखौ आं लासैनो एडजास्ट खालामना होजोबगोन आरो। नोंथांजों फैफानाय सोद्रोमाफोरा माबाफोर बिबानाव दंमोन नामा? बिबानाथ' फ्रायानो दंजोबो। गोबाङानो ओरै आंहा दङ जलाइस्रि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, रायखंबारि प्राइमारिनि दं, थुरसिबिल प्राइमारिनिफ्राय दं, भावरागुरि प्राइमारिनिफ्राय दं, ओमफ्राय ओरै गार्डेनफुर प्राइमारिनि दं, आरो माखासेखिनि दंमोन नबिनगर आरो नर्थ बङाइगाव। बिथांमोनहा आं लिंहरनायाव सिगाङावनो एडजास्ट जाखांखाबाय नै फैफैल'। बेखौ आंनो मेसेजखौ होखाबाय बिसोरो। नोंथाङा दिनै नैबे जगदान जानाय हाबाफारि लोब्बा लाखिनानै रायजो राजा मा मेसेज हरगोन? रायजो राजानो आं बेखौनो मेसेज होगोन, जोंहा कुसुगाव समस्ति हिसाबै एबिपिनि जाखिनि केन्डिडेट बिथाङाथ' सिनायजानाय रावजोंबो सिनायजानायबो नङा। आरो सानसे समाव सोंबावदोंसै आङो, सारहा सोरबाफोर सासे जाथि दं नामा कुसुगाव होननानै। सासेबो जाथि गैया बेहा कुसुगाव, आंनि जाथि दं होननानै देखायनो हायाखै बि। ओमफ्राय सानबाय आङो, सासेबो जाथि गैया, दिनै नोंथांखौ देरहाहोहरनानै आंनि फेभाराव आंनो नोंखौ मोनाबा गुवाहाटियावसो थायो, क'क्राझारावसो थायोब्ला रायजो राजानि सुखु दुखुखौ बोरै सुस्रांनो हागोन। बैफोरनि माखासेखिनि दायदसफ्राबोथ' दैदेनगिरि हिसाबै आंनावनो फैगोन। आरो जाखिनि नुबाय आङो, जोंहा गसाइगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्ति दं, बेयावबो गोबां बेले बेजे डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै गावना थांबाय गुमानिया, आरो फैबाय जोंहा लालजि बिथाङाबो इउपिपिएलआव हाबफैफिनबाय। आरो नै साननैसो सिगां श्रीरामपुरनि केन्डिडेट उइलसन किसकु बिथाङाबो उइद्र'सो खालामबाय। देरहानो हानाय केपासिटि गैया, खुनु भाबैबो देरहाया गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै। आरो गुबुन गुबुनाव देरहायो देरहाया आं बेखौ बुंनो थाङा, गसाइगावआव खिन्थु सासेबो देरहाया बेखौ आं मिथिगौ आरो रोखा बुंनो हायो आं एबिपि हान्जानिफ्राय।